तो रायजोफोर खुलुमबाय गिबियावनो माने नै सानफ्रामबोनि बादि बयखौबो आंनि रेंहा बड' चेनेलाव गोथार गोसोजों बरायनानै लालायबाय नै लोगोफोर आङो दिनैबो माने नोंथांमोननि थाखाय गोदान ब्लग लानानै फैदों स' नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आं जोबोद माने आसा खालामनाय थाबाय लोगोसे जोबथारनायाव भिडिअखौ मोजां मोनोबा मोनसे लाइक खालामना होय आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर नै हठात खरि माबा आङो नोंथांमोननो गारिसो देखायनाय जाहैबाय नै गारि देखायनाय जाहैबाय माने जोङो बे गारिखौ लांनो फैदों आरो नायनो फैदों बायनानै लांनो इउटुबनि फैसाजों नायबानो जाबाय नै टाटा मेजिक ओरैबायदि जायगायाव जोङो बे गारिखौ लांनो फैदों आरो ना नै लकेसना माने बेफोरबायदि नै गारियानो मा रोखोमथाय खाफालाव मिलायबायसो मिलायबाय मिलायाबाथ' सेसखा रायजोफोर माने बेखौनो एकदम बिजनेस मावथेबनानै जासाबनो लानाय जाहैबाय आरो मबाइल डाउन होनांसिगोन डाउन होनांगौ मैया नायलाङाखिसैरा बै गेसकेट ना मा बे लिक दंलै बुस्थुआ गेसकेट लिक दं गोगोम दावफ्राखा थ' रायजोफोर आंनि फेमिलिस गासै नोंथांमोन माने कमेन्ट खालामदो गारिखौ माबायदि नुदों इउटुबनि फैसाजों लाबाय सानैजोंसो लादों नै 1.5 लाखनि लाबाय रायजोफोर भिडिअनिफ्राय ओंखारनाङा नोंथांमोनहा माने जोबनायाव एकदम मेन आपडेट दङ गारि सिङाव बेफोरबायदि नै कन्डिसना आयै जोंनि गारि जागोनाव सैमाया उन्दुनानै दङ नै माने गारि सिङाव कन्डिसना बिदि रायजोफोर मावनानै जानो जेबो राहा गैला आरोखि ना बाइक थाइक फानब्रुनजोब्बाय आङो ओमफ्राय इउटुबनि फैसा मोननाय बेजों जरा जरि खालामनानै माने बेखौ लाबाय आरो ना बेजोंनो सालायसाबनानै मावलाबायनानै भारा थारा जासाबलाबायनो लाबाय सोरबा सोरबा भारा नांगौबा लिंहरनो हागोन जोंखौ आङो फन नाम्बारखौनो डिसक्रिपसननि लिंकआव होगारनोसै नामाबो सानलायलांबायलै रायजोफोर एकदम जारलानाय फुरा लिसु बागान दं नै गारि मालिकनिया दे दख'ना गानग्राफोरनिमोन माबाया गारिया रायजोफोर मबाइल डाउन खालामनांगौ ने गारिनि कन्डिसन 1.5 लाखनि लानाय जाहैबाय मैया नायफैखादोंमोन आंहा हठात माने भिडिअ खालामनो सानाखैमोन अब्लाबो मानसिफ्रा ओंखाम ओंख्रि संनायखौनो होयोबालाय आरो आंथ' गारि लानाय ना ओंखायनो नै खालामनाय जाहैबाय रायजोफोर गाज्रि दामोन थ' रायजोफोर माने बिग आपडेट माने भुटाननिफ्राय दै फैगोन नामा ओरैबायदि माने जानानै दं जोंना भुटाननिफ्राय मोनसे डिक्लेयार होदों माने खोन्थाहरदों बेफोरबायदि अखाया ओरैबायदि बारा जायोबा माने भुटाननिफ्राय जोङो दै हगारनो हागौ आङो भिडिअ क्लिपबो लादों नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ आङो होगोन स' लोगोफोर नैबे गारिया माने जोङो नैबे गस्ला गोथां गाननायजों आंजों लादों ओमफ्राय गारिया इउटुबनि फैसाजों लायाखै आरो ओरैनो जों बिजनेस मावनो होननानै लादों आङो दहाय माने ओरैनो खेला गेलेदोंमोन नोंथांमोनहा गाज्रि दामोन इउटुबनि फैसा दाबो मोनाखै माने एडसेन्सखौनो एप्लाइ खालामनो मोनाखै चेनेलालाय मनिटाइज जाबाय ओमफ्राय बबेनिफ्राय फैसा मोननो ओरैनो बाइक थाइक फानलाबायनानै लाबाय आरो ना लामा एकदम मावनानै जानायनि थाखाय जेबो राहा गैला लामा गैला बेखायनो माने नैबे गारिखौ जोङो सानैजों मिलायनानै लाबाय आरोखि ना ओमफ्राय लानायाथ' एक्सुवेलि 1.5 लाखनि लाखादों ओमफ्राय सोरनोबा भारा जुदि नांगौब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आङो बे भिडिअनि लिंकआवनो मबाइल नाम्बारखौबो होनानै दोननाय जागोन स' रायजोफोर आङो दहाय एसेब्लाबो नोंथांमोनजों माने खेला गेलेदोंमोन
माने इउटुबनि फैसाजों माबादों होननानै इउटुब आर्निं खालामनानै जेनेबा इउटुबनिफ्राय आर्निं खालामनानै बेफोरबायदि गारि बायदों होननानै स' बेफोरो नंखाय आङो ओरैनो थगायदोंसो गाज्रि दामोन नोंथांमोनहा। ओमफ्राय भुटाननि जे दै हगारनाय माने दै हगारनो हागौ सम्भाबना दं आरोखि ना। ओमफ्राय नै बेफोरो माने नोंथांमोनहा भिडिअ क्लिपखौ नायलांनो हागोन। थ' आङो भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो एसेब्लाबो देखायनि। स' रायजोफोर भिडिअ क्लिपखौ नायलां। ओमफ्राय जोबथारनायाव बेनो रायजोफोर माने बे गुसुं भिडिअखौ आङो नोंथांमोननि थाखाय लानानै फैदोंमोन। नोंथांमोना जोबजासे नायबाय होननानै आं गोबांथार माने आसा खालामनाय थाबाय। स' बाय बाय, थेंक इउ। Kusu Sangpola, Namaste, Kulumbai. This is Sring Namgyal, member advisor of Bhutan-India Friendship Association. Some of her chapter would like to share some important information about the weather. मैं आप लोग का अनुमति से साधारण हिंदी में बोलने का कोशिश करूंगा। हिंदी एक बहुत प्यारा भाषा है, साधारण भाषा है, इसलिए हम लोग का जो भारत का कृषि भाई लोग है, बहन लोग है, वो सबको समझ में आएगा। भूटान का जलवायु विभाग का सूचना मुताबिक 27 तारीख और 28 तारीख में भूटान का दक्षिण भाग में भारी से भारी बरसात होने का संभावना है। भारी से भारी बरसात होने से बादल फट सकता है, भूस्खलन हो सकता है और भूटान से भारत का तरफ बहने वाला नदी हो गया, पानी का झरना हो गया, वो भी बढ़ सकता है। इसलिए मैं भारत का कृषि भाई बहन लोग को अनुरोध करता हूँ, आप लोग थोड़ा सतर्क रहिए। नदी का झरना और नदी का आसपास में मत जाइए। धन्यवाद।